लायसिगोन खदाल थदाल लाबाय नै धारा लाबाय फाननानै लाबोनोहाय बेवहाय बिसोरो माखासे प्रसेस फर्मेलिटिस थायो जाहैबाय बिसोर माबोरै जावखाङो मा रिपर्ट लायो। खुलुमबाय लोगोफोर, दिनैहाय हठादै मोनसे आङो भिडिअ लाबोदों। बे भिडिअआ जाहैबाय गोथै सह जावखांनाय। मानि थाखाय जावखांदों, सोरनि गोथै सह, बेखौ भिडिअ नायब्ला मिथिगोन। आं दा जायगायाव दंफैखासै नै, दा भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना दे। आङो दिन्थिलांनो नाजागोन, हानायखिनि डिटेल्सखौबो होनो नाजागोन। गोथैखौ बोखांनो नागिरदों, ओमफ्राय गामिया मादै गामिया मा होनमानो बे गामिखौ? 2 नं बल्दि गोलैयो, गबदाफाराबो होनो। बेखे 2 नं बल्दि ब्रेकेटनाव गबदाफारा आरो नै दा ओरै पुलिसफोर माफोर ओरै दंफैजोबसै बिजनि पुलिस स्टेशननिफ्राय नै बेलाय सारमोना। ओमफ्राय दा मास्क मुगो दिब सार एटा मास्क थांनि माबायावहाय माखासेफ्रा दंहैसै माबायावहाय जायगायावहाय स्पटआव। दा स्पटआव थांनि दुब्लिबारि गोजानावसो आरो दा थाम-थिम जागासिनो दं आरो नै बेवहाय बायद'बो फैबाय नै दा लायसिगोन खदाल थदाल लाबाय नै धारा लाबाय फाननानै लाबोनोहाय थांगासिनो दं स्पटआवहाय। दै दङ नै दै दंग दैया दाबो दङ जाबसार। दा मा खालामनाय, पुलिसफोरनि डिउटि जाहैबाय बेसाफोर गेसाव गुबुन समाव जावखांनांगौ जायो। आपनार লগত डिउटि उफाय नाय ना सार। थांगासिनो दङ, मोननायसै जोङो लकेसनावहाय लोगोफोर। हे टफिनि गोलैलांबाय नै सोरबा सारमोननि, नै आसाम पुलिसनि टफिनि तु नालागे नै सार। दा लकेसनाव मोनफैबाय दे, स्पटआव जे जायगायाव फबदों बेयावनो। बेवहाय बिसोरो माखासे प्रसेस फर्मेलिटिस थायो जाहैबाय बिसोर माबोरै जावखाङो मा रिपर्ट लायो लागासिनो दङ नै बिसोर जाहैबाय गामिनि। आपनालोगे गावर सब गावर ना, बे गामिनि आरो बे गोथैनि गामिनि। डक्टरा दासो फैदों नै, ओमफ्राय दासो स्पटआव थांसिगोन जावनोहाय ना, बैयावहाय नै ओरैहाय। बिसोर थांसिगोन नै जावखांनो थांबाय आरो। जावखांनायखौ लाइभ खेब होनाय नङा, 2 घन्टासो थांगासिनो नेबावबाय दां जों। 1.5 घन्टा 2 जाबाय दां। औ एसे नेयै डक्टरखौ मोनाखैमोन नालाय, ओमफ्राय दा डक्टर फैबाय, जावनो थांबाय नै बेलाय। न'खरनि नै बुरै सासे, ओमफ्राय एसे बैयो न'खरनि आरो माने गोथैनि न'खरनि आरो बिसोरो बिमानि। बैयावनो हनै जावखांजेनबाय थारमाने हा गैलिया जोब्बाय। दानिया लोगोफोर नैबे गोथैनि बिसय आं जा मिथिदों बेखौल' बुंगोन। माने बे सासे हिन्जाव मानसिया आदिबासि मोनसे न'खराव थायोमोन जाहैबाय। मोनसे न'खरा जाहैबाय सासे मास्टार जोमैस्रां नामा, दा गोबां निउसफोराव जों नुनो मोन्दों जोमैस्रां होननायनि माने खामानि मावग्रा रुवाथिमोन जाहैबाय। बेनिफ्राय जोमैस्रां बुंनाय बादिब्ला माने 7-8 मासनि सिगां बेयो न'आव थाफैफिनबायमोननो, मा हाबा जानो ना मानो होननानै। ओमफ्राय बेनि उनाव बे हिन्जावनावहाय उदैयावहाय माने 8 मासनि गथ' दंमोन जाहैबाय। दा 8 मासनि गथ' दङ, ओमफ्राय हस्पिटालाव थांनायावहाय माने गथ'आ गोथैखासैमोन जाहैबाय उदैयाव। ओमफ्राय सानसेनि उनाव बे गथ'नि बिमा, दा बे जाय खामानि मावग्रामोन बेयो माने बेबो सानसेनि उनाव थैदों जाहैबाय। ओमफ्राय थैनायनि उनावहाय मा जादों, थैनायनि उनावहाय बे गामिनि रायजोफ्रा गामिनि नेम खालामनानै बे जायगायाव फबफैबाय आरो नै बैखिनियाव फबफैदोंनो आरो जेरावहाय दा जावखांगासिनो दं बेवहाय फबफैदों। बेनिफ्राय फबफैखांनायनि उनावहाय दा जाहैबाय बिसिनि छात्र संगठना, आदिबासि छात्र संगठना माने
आपिल खालामदों जाहैबाय बेनि दायनिगिरिया सोरबा जानो हागौ होननानैहाय दा बेबायदि जों निउसावहाय नुनो मोन्दों दा बिसोर आपिल खालामनायखाय दा आयेननि गेजेरजोंहाय आयेननि बेबस्थाजों बेवहाय पुलिसनि हेफाजाब कर्टनि मेजिस्ट्रेटनि हेफाजाबजोंहाय बिथांमोना दा बेखौ जावखांनो फैबाय आरो दा जावखांनानै मा रिपर्ट मोनो दायनिगिरिया सोर बियो ओंखारगोन जाहैबाय दा बेनिखायनो बिथांमोना नैबे जायगायावहाय गोथैखौहाय जावखांफिननायनि लाहार फाहार आरो दा जावखांगासिनो दङ दा लोगोफोर मा होनो बिजिरनो थाखाय नैबेबायदि गेसाव गोफोन गोथै सहफोरखौबो जावखांनानै नायनो गोनां जायो माबा लेबरेटरि टेस्ट माबा टेस्ट पस्टमर्टेम माथो होनबावनाय सैथोखौ नायबिजिरनो नागिरदों जाहैबाय बिथांमोना दा जोंबो मिथिया सोर दायनिगिरि माबोरै जानो मोनखो दा बेखौनो नागिरगासिनो दं जाहैबाय बे प्रसेसा स्टार्ट जाबाय जेन'बा गोथै सहखौ जावखांनानै माने मेडिकेल टेस्ट DNA टेस्ट बानायो मा बानायो बानायसिगोन आरो नांगौखिनिखौ बिथांमोना उफाय गैया नै बेबायदिनो 6 दिन जालायनाय गोथै सहखौ बोखांनो जायो जास्ट माने बिजिरनांगौनि थाखाय माने 6 दिननिब्ला सिन्था खालामदो लोगोफोर इमाजिन खालामदो माने 6 दिननि गोथै सह खम मोनाबाय बिसोर खाथियाव थानायफ्रा बैयावनो हनै लोगोफोर बैयाव जावगासिनो दङ ओमफ्राय बारा गोथौबो जावनो हाया बायदि होनदों बेवहाय माने एसे जावलानो दै ओंखारखायो जाहैदों दै ओंखारो ओमफ्राय ओरैहाय दैसाबो दङनो दा दुब्लियाबो एसे गिसि खादाबो दुब्लियाबो दा बेवहाय जावखांगासिनो दं माने बेयाव फबफैदोंमोन नालाय ओमफ्राय आसलथे बे गोथैनि अरिजिनेल गामिया नैबै साहा साइडजों जायो आरो बियो औ नैबे साहाजोंमोननो ओमफ्राय एसे गोजानाव लाबोनानै फबफैदों बिथांमोना नायलाय एसे गोजान जायो आरो नै केमेरायावहाय खाथि नुदों दा बैयाव हनै बे मा बारि होनदोंमोनलाय बिफाङा थारायबारि थाराय गोजा आरो बियो बिफांफ्रा बैयो दा बाननानै लाबोबाय नै जावखांनानै लोगोफोर गोथै सहखौहाय दा लांसिगोन जाहैबाय पस्टमर्टेमनि थाखाय ओमफ्राय गावसोर मा रिपर्ट मा फर्मेलिटिस मा प्रसेस दङ बिथांमोना बेखौ मावसिगोन जाहैबाय गावसोरनि प्रसिजियर बायदि दा आयेननिबो दंफैयो माबा मेजिस्ट्रेट सारबो दं ओमफ्राय असिफोर दं मोननै थानानि बिजनि थाना ओमफ्राय आमगुरि थाना मोननैनिफ्राय दंफैयो ओमफ्राय चिरांनि मेजिस्ट्रेट खाथबजोबदोंना बारा मोनामाखैनो हनै दा बिसोरबो थांफिनजोब्बाय नै दालाय 1 नং बल्दी এইটো আমাৰি সুবা ইয়াত কেইদিনমান আগত ব্যক্তিগত হস্পিটেলত যিজন ছোৱালী অন্তঃহত্যা হৈ ঢুকাল তেখেতৰ ন্যায়িক তদন্তৰ কাৰণে আমাৰ আদিবাসী ছাত্ৰ নেতা আশা হৈ তদন্তৰ কাৰণে দাবী জনোৱা হৈছিল আৰু সেই দাবীৰ প্ৰতি সঁহাৰি জনাই আজি প্ৰশাসনীয় বিভাগীয় কৰ্তৃপক্ষৰ হৈ আজি পুনৰ ন্যায়িক তদন্তৰ কাৰণে পষ্টমৰ্টেমৰ কাৰণে শৱদেহটো আজি উঠাই লোৱা হয় আৰু তাক আমি প্ৰশাসনক উচিত পৰীক্ষা নিৰীক্ষা হোৱাৰ কাৰণে আমি আশা আৰু কামনা কৰিছোঁ কি বিচাৰে আমি নিৰীহ পৰিয়ালৰ যাতে ন্যায়টো সঠিক তদন্ত হৈ ন্যায়টো যাতে পায় আমি তাকেই কামনা কৰিছোঁ আৰু তদন্তৰ খৰকটীয়া যাতে হয় আৰু ইয়াত কোনো অবৈধ চক্ৰৰ সুৰুঙা লৈ যাতে ৰেহাই নাপায় এইটো আমি প্ৰশাসনৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা বা দাবী জনাইছোঁ এগৰাকী শিক্ষকৰ ওপৰত এই অভিযোগ উঠিছে জুমৈশ্ৰাং ব্ৰহ্ম অথবা জাতিৰ ওপৰত এই আচলতে এই অভিযোগ উত্থাপন হৈছে কি ক'ব আচলতে ইয়াৰ ওপৰত এজাহাৰ দিয়া হৈছে অস্থাফালৰ ফালৰ পৰা নিশ্চয় যেহেতু বনকৰা হিচাপে তেখেতৰ ঘৰত আছিল আৰু জনামতে কেইমাহমান আগতেই অসুস্থ পৰিৱেশত তেওঁ ঘৰত আহিছিল আৰু তাত তেখেতে কি অসুখ হৈছিল বা কি পৰিৱেশত সেই ঘৰত আহিছে এইটো কোনো তত্ত্বাৱধান লোৱা নাই আৰু অৱশেষত তেখেতক মানে চিকিৎসাৰ অভাৱত মৃত্যুৰ মুখলৈ ঠেলি দিয়া হৈছে আৰু ইয়াত উচিত তদন্ত কৰি শিক্ষকজনেও दुखी हाइबस्त हले माने उचित शास्ति पाबो लागे दा डिटेल्सखौहाय नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय आसामिसनि बुंनायखौ नोंथांमोना दा खोनाबाय दा थिखांनानै लांसिगोन जाहैबाय बेनिफ्राय बेसे गोबावनि उनावहाय रिपर्टआ फैयो मा राय होयो मा मोनो नै बेफोरखौहाय उनावसो मिथिसिगोनलाय लोगोफोर